A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. बेयो जाहैबाय फर्स्ट स्टेप। दानिया सेकेंड स्टेप। सेकेंड स्टेप दाउ। दानिया बेजों नागिरदो Q R S T बेनिफ्राय U V W X M N O P A B C D बेनिफ्राय Q R S T। दानिया थर्ड स्टेप। बेनिफ्राय नागिरदोलाय नोंनि नामा अबेयाव दं फार्स्ट टाइम। जेरैबायदि आंनि मुङा जाहैबाय जुमाल, आंनि मुङा पास नैबे लाइनजों दं। बेखौहाय गाहायनिफ्राय लिरख्लायबोदो। जेरै H W O C H जाबाय। बेनिफ्राय आंनि नामा नैबे लाइनजों दङ Q U M A Q आरो बे लाइनजोंनो दंबावो बाहायबो Q U M A Q आरो बे लाइनजों दंबावो Q U M A Q। दाना नैबे लाइनजों R रोले B M B R। दानिया नायदो H M A R बेजों आंनि मुङा फर्थ स्टेपआव ओंखारबाय। Choose